खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव दिनै आं आरो आंनि गोदान आपडेटआव बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होथारदे लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो खावलायहरखानाय थाबाय। दिनैनि गोदान आपडेटआनो जादों लेबार कार्डनि सायाव दे लोगोफोर। जाय बिथांमोना माने लेबार मावनानैबो गोबाङानो लेबार कार्ड गैया, बे लेबार कार्डनि एप्लाइ अनलाइन प्रसेसा सोलिगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि लेबार मावदोंब्ला जाहाथे लेबार हिसाबै नोंथांमोना लेबारनि कार्डखौ लाथारनो नांगौ, अब्लासो नोंथांनि बे लेबार कार्डखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथाङा बेसेबांनो नोंथांमोना मान्थलि माने 2000 खरि राङारि अनसुंथाइ मोनबाय थागोन आरो माने बेनिफिट्स नोंथाङा मोनबाय थानो हागोन। बेखायनो नोंथांमोनाबो जुदि लेबार कार्ड गैयाब्ला लेबार कार्डखौ बानायनानै ला, बेनि अनलाइन प्रसेसा जागासिनो दं। दा बे लेबार कार्डखौ बानायनो थाखाय नोंथांमोननो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायलांनि दे लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। गिबियावनो बियो जाबाय स्टेट लेबारनि माने डिपार्टमेन्टआ माने लन्च खालामनाय आरो बेयो माने स्टेटनि लेबार डिपार्टमेन्टनि जि बाहागो, बे बाहागोआ माने बेखौ माने लन्च खालामनो हादों आरो बे लेबार कार्डखौ। बेनि उनाव बियो अनलाइनजों जागोन दे लोगोफोर। अनलाइन नोंथांमोना लेबार कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय दंजोबो मा दङ, फाइनान्सियेल, इन्सुरेन्स आरो पेनसन, इडुकेसन सापर्ट बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन आरो। दा बे लेबार कार्डखौ बानायनो थाखाय नोंथांमोना मा खालामनो नांगोननो, मा डकुमेन्ट्सनि गोनांथि होमब्ला नै बेवहाय नोंथांमोना नायबानो जागोन। नै बेवहाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जानानै दं, बेखौ अनलाइन खालामनो थाखाय नोंथांमोना आधार कार्ड, फट' आरो बेवहाय एड्रेस प्रुफ, बेंक डिटेल्स बेखौ नोंथांमोना अलरेडि नांजोबथारगोन आरो। बेनि उनावसो नोंथाङा मा खालामनो हागोन, लेबार कार्डखौ एप्लाइ अनलाइन खालामहैनो हागोन लोगोफोर। बेखिनिखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय, बेखिनि डकुमेन्ट्सखौ नांथारगोन। दानिया नोंथांनि इलिजिबिलिटि माने नोंथाङा बेसेबां बैसोनिफ्राय बेसेबां बैसोसिम बेखौ नोंनि बे क्राइटेरियाया माने गोरोबो आरो। बेवहाय बिथांमोना मा होखाना दोनदों, नोंथाङा 18 इयार्सनिफ्राय नैबे 18 इयार्सनिफ्राय 60 इयार्ससिम नोंथांमोना जुदि खामानि मावबाय थायोब्ला नोंथाङा बे लेबार कार्डखौ दिहुननानै बा एप्लाइ खालामनानै लानो हागोन होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायखादों दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय। आरो बेनि गेजेराव मा नांबावगौ बेखौबोथ' खोन्थाखाबाय। दानिया बे जि लेबार कार्ड, बे लेबार कार्डखौ नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो थाखाय नैबे www.myscheme.gov.in बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो गावनि मबाइल फनजोंबो नोंथांमोना बे लेबार कार्डखौ माने एप्लाइ अनलाइन खालामना लानो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, जाहाथे नोंथांमोना जुदि दासिमबो जुदि लेबार कार्डखौ बानायनानै लायाखैब्ला थाबैनो लेबार कार्डखौ बानायनानै ला। जुदि लेबार कार्ड थायोब्ला नोंथांमोना मान्थलि नैबे 2000 रुपिसखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो। 2000 रांखौ नोंथांमोना मान्थलि मोनबाय थानो हागोन। बेवहाय बेनि गेजेराव नोंथांमोना 2000 जि रां, बे रांखौदि नोंथांमोना ओरैनो मोनगोन बे नङा दे लोगोफोर। बेवहाय मोनसे स्किल ट्रेनिं सिस्टेम सोलियो दै। नोंथांमोनखौ ट्रेनिं होनाय जागोन। बे ट्रेनिं होनायाव नोंथांमोना लेबार कार्डखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोनखौ ट्रेनिं होगोन मोनसे एरियाखौ लानानै। ट्रेनिं होखांनायनि उनाव नोंथाङा बे ट्रेनिङाव एटेन्ड जाहैबाय थानांगोन। सोर कारपेन्टारनि, सोर धालाय मिस्ट्रिनि, सोर आरो बायदिसिना जियाव दङ नोंथाङा खामानि मावनानै जाग्रा आरो। बेवहाय नोंथांमोना ट्रेनिंखौ लाहैनांगोन। ट्रेनिंखौ लायोब्ला नोंथांमोना बेवहाय माने ट्रेनिं जोबखांनायनिफ्राय नोंथांनि जि फैसा, बे फैसाया बेवहाय सुरु जागोन दे लोगोफोर। बे मान्थलि बे 2000 राङा नोंथांनियाव माने मान्थलि हाबबाय थागोन आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखाबाय। आरो सोरबाफोर जुदि लेबार मावनानै जुदि दिनैसिमबो लेबार कार्डखौ दिहुननानै लायाखैब्ला बा एप्लाइ खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै ला आरो। जुदि नोंथांमोना गुबुन जायगायाव स्टेटआव थाङोब्लाबो लेबार कार्डनि गोनांथि दङ, बेखायनो नोंथांनो लेबार कार्डखौ नांथारगौ आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बेबायदिनो। नोंथांमोनाबो जुदि आंनि चेनेलखौ अननानै एसेब्लाबो सापर्ट खालामदो। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।